खुलुमबाय आं डक्टर जेकब बाग्लारि आं प्रोफेसनाव आं डेन्टेल सार्जन आरो बै उदालगुरि डिस्ट्रिक्टआव आं अलमोस्ट 29 years जाबाय प्रेक्टिस खालामनाया टंला आरो उदालगुरि लानानै आं मथा-मथि 29 years जाबाय सार्भिस खालामनाय प्रेक्टिस एज ए प्रेक्टिशनार प्राइभेट प्रेक्टिशनार आरो आंनो बुंनांगौबा आंनो बर'नि हारिनि गेजेराव आं फार्स्ट BTC निफ्राय आंनो फार्स्ट डेन्टिस्ट हिसाबै आं बुंनो हायो आं गोसोनिफ्राय आं जोंनि NTB नि मुरब्बी माननीय अर्जुन दैमारि बिथांखौ आं खुलुमबाय आरो बिथांनि जुगेदि आरो जुदि जाहा गुबिद बसुमतारी बिथांखौबो आं खुलुमबाय आरो लोगोसे सारायगा फेरेंगा बिथांखौबो खुलुमबाय आरो जोंनि आबसुनि प्रेसिडेन्ट माननीय ब्रह्मपुर बिथांखौबो खुलुमबाय गासिबो ज' जानानै भारत सरकारजों जुदि बिटिआर सुक्ति खालामबाय आरो बेयाव BTC नि चिफ हाग्रामोजि हाखि जाबाय गासैखौबो आं खुलुमबाय कारण बे बिटिआर सुक्ति जुदि जायामोनबा दिनै तारिखाव जों हयथ' जोंनि भबिष्यतनिखौ जोंनि गथ'फोरनि खारनै जों जितु सिन्ता हदाय खालामबाय थायो जोंनि गथ'फोरखौ माहा लांगोन माहा फरायगोन बेबायदि बेबस्था जोंनियाव गैया जिहेतु हदाय बे जा सिन्ता जाबाय थायोमोन खिन्थु दा बे बिटिआर एकर्ड जानाय लगे लगे जोंनि गेजेराव आं जि नुनो मोनदों एसांखिनि इनस्टिट्युट थाहैबाय मेडिकेल साइन्स नर्थ इस्ट मेडिकेल इन्स्टिट्युट अफ मेडिकेल साइन्स हायबाय बिथिं आरो केन्सार हस्पिटाल हायबाय NIT हायबाय बिथिं आरो भेटेनारि कलेज हायबाय पारामेडिकेल स्टाफ इन्स्टिट्युट हायबाय आरो बिनि लोगोसे आरो साइ स्पर्ट्स सेन्टार हायबाय प्लास सेन्ट्रेल इउनिभार्सिटि हायबाय एसांखिनि इन्स्टिट्युट जोंनि बिटिआरनि एकर्डनि जुगेदि जों मोनबाय MUA जुगेदि दा बेखौ जुदि जों प्रेक्टिकेलि जों इमप्लिमेन्ट जाबाला जोंनि खाथि खोलायाव जेसां रायजो दङ जेनेबा मणिपुर अरुणाचल प्रदेश नागालेण्ड मिज'राम बिसोरनिफ्राय साबसिन जों बारासो मोनबाय गतिके आं रंजादों आं गोसोनिफ्राय गासैखौबो धन्यबाद होबाय कारण बे एकर्डनि जुगेदि जोंनि गथ'फोरनि थाखाय जितुनिखि थांखि लायो जों गार्जेन हिसाबै बे थांखिखौ जों बेयावनो मोनगोन नों बाहेराव हरनो दरकार गैया आरो बे जितुनिखि इनस्टिट्युटनि जुगेदि गथ'फ्रा बेयावनो फरायबाय मानसि जाबाय इस्टाब्लिश जाबाय आरो बिसोरनो जाबाय जोंनि बेकबन जागोन भबिष्यतआव आरो होमब्लाबो जों दाबो जों आलादा रायजो मोनाखै किन्तु जितियालागै जोंनि फाउन्डेसना स्ट्रं जायाबा जों आलादा रायजो मोनबाबो जों मालायनिफ्राय मानसि लाबोनानैसो जों एंगेज खालामनो गोनां जायो आरो मोनसे बुस्थु मोजां जाबाय बेयाव एकर्डआव जोंनि बे बिटिआरआव थानाय गुबुन हारिफोरा जेसांखिनि दङ बे गुबुन हारिफोराबो जेनेबा जोंनियाव ज'है थानाय जाबाय गासिबो सुबिदा मोनदों जाहाथे जों बर' हारिल'सो मोनगोन बे नङा गुबुन हारिफोराबो मोनगोन गतिके आंनि जितु पार्सनेल लाइफआव जे नुदों आं प्रफेसनेल केरियाराव आंनि खाथियाव गुबुन हारिबो फैयो बिसोरनि जितु मतामतबो जों मोनो बिसोरबो हदाय मोनसे गावखौ सेकेन्ड क्लास सिटिजेन बिदि सानबाय थायोमोन कि दा बिटिआर एकर्डनिफ्राय बिसि जितुनि भाष्य हायदों जे मोजां जादों खुब मोजां जादों दा आरो जिहेतुनिखि
बिभिन्न जाति जनगोष्ठी लानानै जितु एकर्ड खालामबाय गासैखौ फ्रि हेन्ड होबाय जिहेतु एकर्डनि जुगेदि बेनिखायनो बिसोरबो रंजादों आरो बिसोरबो दा गाव बिटिआरखौ जों गावनि बिटिआर बिदि सानदों बिसोरबो गावनि न'नि माबा थानाय बायदि मोनदों आरो बिसोर बेनिखायनो आं रंजादों आरो भबिष्यतआव जियाव जेसांखिनि खामानि मावनो गोनां दङ बे बिटिआर एकर्डखौ जाहाथे इन रियेलिटि जाहाथे बेखौ इमप्लिमेन्ट खालामनो हायो बे खालामनायाव जाहाथे जिथुनिखि माबा नांगोन सिनसियारिटि नांगोन डेडिकेसन नांगोन दा बेफोराव जों आवगायनांगोन आरो बेनिखायनो आं मोनसे खोथाल'सो बुंनो जे जि जिथु एकर्डआव एमअइउ हिसाबै जि मोनबाय जों बे जाहाथे इन रियेलिटि इमप्लिमेन्ट जायो बे इन रियेलिटि इमप्लिमेन्ट जाबासो जों बुंनो हागोन जे बे एकर्डआ साक्सेस जाबाय दा बर्तमान दा अन पेपाराव दङ किन्तु बे पेपाराव थानाय बुस्थुखौ जों फिजिकेल बा रियेलिटियाव बेखौ इमप्लिमेन्ट खालामनांगोन आरो जेसांखिनि जों बिटिसि एकर्डआव जों जेसांखिनि मोनबाय बेनिफ्राय बांसिन बारा जों मोनबाय देग्लाय किन्तु मोनसे खोथानो बेनो बेखौ जों जोंनि मुरब्बिफोरा जायफोरा दा लिड लाबाय थादों बे एकर्डखौ इमप्लिमेन्ट खालामनो थाखाय इन रियेलिटि बिसोरखौ आं खावलायो जाहाथे बे विथ फुल डेडिकेसन एन्ड सिनसियारिटि जाहाथे बे एकर्डखौ इमप्लिमेन्ट जायो बेखौनो बुंनानै आं आंनि बुंनायखौ बाथ्राखौ बेयावनो फोजोबबाय गोजोन्थों।